Hello guys. Nah, ini mang. Good morning, Rahid. Good morning, advance, madam. Okay, good morning. Hello guys. Con here. Thằng nữa nó kể bài. Basa Rosa again Uzapina Dana. Good morning, Abu Sona Deza. Thank you, Agi Rose. कहा है वो नहीं है दुकान में गया हुआ है Baca Roze agak like dan abon dan thank you Roze agak goजोननाय थाबाय नोंनिसिम NB एमान के which country बोला है मैं इंडिया country से हूँ NBG NB city North East Haji North East से हूँ मैं North East आसाम से हूँ ओमफ्राय जा Roze agak on thank you Please guys, con here, please join me. Timalu agay nuzapin hadeng good morning Dana, good morning. Timalu agay. Hello. दैया टिफिनाव दंखायोमोनलै टिफिनावनो ओमफ्राय जोंहा मा खबर होनदों खबरा दङ बिदिनो दैमालु आगै ओमफ्राय जोंहा एमाराबा दा नुजाफैनो हादों हाय हेल' होनदोंना हाय हेल' मा खबर मेगनाव माबा हाबदोलै ख्रेमगासिनो दुगैनानै सोर दं प्लिज लाइक होदो कमेन्ट खालामदो दे दसे ओमफ्राय जोंहा रासमा आगै नुजाफैनो हादों आरोना हाय होनना बुंबाय हाय आब' ब्लु होनदों आरोना होबाय दे आं आगै ओमफ्राय जोंहा एमारादे मानखौ लाइक दान हाजेव आगै होनना बुंदों थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रासमा आगैयाबो जोंहा लाइक दानबाय ना थेंक इउ दैमालुआ मा गोजा ब्रेकफास्ट जाबाय होनदों ना ब्रेकफास्टखौ साल'सो लोंबाय द' दैमालु आगै मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै ओरैनो एसे रायलायनो फैदों आरोना मेगनाव माबा हाबदोंहाय माबा ख्रेब मोनगासिनो
सोर रासमा हो होनना बुंदों जा एमार राबाया सोर रासमा हो होनना बुंदों ओमफ्राय जा रासमा आगे मोनगो दैमालु ब्लग प्लिज साबमि बोला है दैमालु प्लिज साबमि बोला रासमा बर' ने दैमालु ओमफ्राय पेट्रला पेट्रल 100 के where are you from ओके मैं इंडिया आसाम से हूँ पेट्रोल hello guys Ali Isan mer apa oh petrol emang ke dan okay bu dan okay dan thank you petrol ओमफ्राय जा रस्मा आगे मान के पेट्रोल सावधान प्लीज बैक साबमी बोला है पेट्रोल साफ करने को बोला है रस्मा ने बैक मतलब साफ बैक करूंगा बोला हेलो गाइस कौन है कोई नया आया है तो मेरे चैनल से भी ज्वाइन हो जाओ गाइस चिबिला माबा मावबाय थायोहाय बियो ओमफ्राय जा दैमालु आगे मान के रस्मा आपने मुझे सब्सक्राइब नहीं किया बोला रस्मा दैमालु को सब्सक्राइब नहीं किया बोला है दैमालु ने ओमफ्राय जा सुनील आंखौ गुड मर्निं डियार बोला गुड मर्निं सुनील कमिल गुड मॉर्निंग बाबूजी बोला है गुड मॉर्निंग कैसे हो दैमालु मान को और बताओ वीकेंड ना जा दैमालुआ और बताओ वीकेंड भाई दैमालुआ र दैमालु आगे नामाब्रा ओमफ्राय जा कमिला मांखो आप कैसे हो बोला मैं ठीक हूँ ओमफ्राय जोंहा आन्स ओ नेपाली बोला है आन्स वॉरियर ओइ नेपाली ओ साइड हाई हा आंनि मांखो वाचिया साइड हाई क्या है रे वाइथि आं बुजियाखै बेखौ ओमफ्रायो जोंहा खोरोनागै नुजाफैनो हादों आरोना हा हा मिनिदों जोंहा वाइथिबो नुजाफैनो हाबाय थेंक इउ सो माच गासिबखौबो कामिला मांखो कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ
ओमफ्राय जा आनसा मांखो सरि होनना बुंबाय जा हा सरि अच्छा नेपाली बोलने के लिए सरि आरो ना ओमफ्राय जा वाइटिया मांखो आं लाइकल' दे आङो खार मांखो कारिगावआवसो होनना बुंदो ए दे जेबो नङा दे कारिगावआव माने नोंसिनि अबेयाव न'आव नामा वाइटि ओमफ्राय जों आंखो कैलासा गुड मर्निं दिया होनना बुंबाय आरोना गुड मर्निं दियार कैलास ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मांखो हेलौ होनना बुंबाय आरोना हेलौ रजिया गेजा अन थेंक इउ सुरजआ मांखो हेलौ होनना बुंदों जा हेलौ सुरज रसमा आगैया मानखो आब' लोगो जानो थिनलाय नोंनि लोगोफोरखौ होनना बुंदों आरोना सोर दं लोगोफोर रसमा बर'जों जयेन जादो दे रसमा बर'जों जा मिन्टुआ मानखो आसाम मा गामि होनना बुंदों आरोना आसाम आं बङाइगाव दं ओमफ्राय आनसा जा मा होनखो माप नेपाली मा रत हो हा माप नेपाली माप नेपाली मा रत हो मोजा ससियेल इडुकेसना हेलौ डार्लिं बिके बर' जि एम अच्छा गुड मर्निं होनना बुंदों आरोना जा अके गुड मर्निं ससियेल ओमफ्राय जा कामिला मंको आसाम इंडिया में है बोला हा आसाम इंडिया में है आसाम इंडिया से हो ओमफ्राय जा कैलासा मंको कैसे हो डियार डियार बोला मैं ठीक हूँ मतलब मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो कैलाश सूर्य सामान के जहा कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से हूँ मैं ससेला जा मन के हाउ आर यू डियर बोरो अंदरना जा ओ मैं ठीक ही हूँ मतलब आई एम फाइन दे ससेल सरोजे आगे जाइदनो कोलो नायबाय आरोना ससेला मांखो जा बिउटिफुल लुकिं होनना बुंदों आरोना थेंक इउ नरेन्द्र जामानखो हेलौ होनदोंना हेलौ नरेन्द्र रसमा आगैया जामानखो साइडि ओमफ्राय जा वाइटिया मानखो मन' चेनेलाव हाबजेनबानो मानखो नोंनिफ्राय बि नुजायो नंगौ आदसा बिदि आरोना अके ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मानखो थेंक इउ दे खिथाहरनायनि थाखाय वाइटि होनदो ओमफ्राय जोंहा मिन्टु बर'आ मा खौराङा माबाफोर जब मावो नामा आब' नोंदों मा खैरां आब' होनदों मा खौरां होनदोंना मा खौरां आब' माबाफोर जब मावो नामा आब' नों होनदों मिन्टुआ गै मा होनो मोजाङैनो दंथ'यो आरोना ओमफ्राय आङो जेबो जब मावा ओमफ्राय जोंहा सुरेशआ मा होनखो आसाम कौनसा जागा से हो बोला आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा नरेन्द्र मा होनखो आपकी लैंग्वेज समझ नहीं आती है बोला मैं बोरो में बात कर रही हूँ ना तो समझ में नहीं आ रहा होगा नरेन्द्र रोजे आ गया अन बिसोरनि मोनजा अच्छा वाइटिया जा मा होनखो न'निफ्राय दासो थांगासिनो आं ए थेंक इउ दे सरि थेंक इउ ना मा होननाय जाखोब्रा बेलाय दे वाइटि माला मोनहैयो माला मोनफैयोब्रा नोंलाय ओमफ्राय रजे आगै अन ओमफ्राय जा सेमद्रुबा मंखो हाय हम आया बोला है ओके थैंक यू सो मच आने के लिए ओमफ्राय जा जलिबी जे नाइस इयरिंग्स होनना बुंबाय आरोना सेमद्रुबा मंखो स बिउटि ब्यूटी क्या बोला रे ब्यूटी बोला ना ओमफ्राय जोंहा सेमद्रुबा मानखो फिन मे के रख लो बोला इयाव कमेन्टआ दावखोलायासै माथो ओमफ्राय जा कैलासा मानखो वन लाइक इउ बेबी बोला है वन लाइक इउ ओके कैलाश
रोजे आ गया नहीं, रोजे आ गया जा मिनी बैरना नरेंद्र जा मान के मेरी सेटिंग करवा दो असम में। ओ सेटिंग करवाना है आपको असम से। वैसे सुरेश मान के मैं भी असम का हूँ, तेजपुर से बोला। ओ आप भी असम से हो, तेजपुर से हो। ओके वैसे मिन्टू बर' मानखौ मा खौरां आब' सना नों मा जब मावो आब' आंनि आब' होनना बुंदों। अ मेने मिन्टु आगै खौराङा मोजाङैनो दंथ'यो, बेनिफ्राय आङो जेबो जब मावा आरोना मिन्टु आगै। ओमफ्राय जोंहा बिकास आगै नुजा कैलासा मोनखौ जोंहा बिकास आगैया जा गुड मर्निं बाजै होनना बुंबाय जा। गुड मर्निं बिकास आगै कैलासा मोनखौ आपका नंबर मिलेगा जी बोला है। ओ नंबर स्क्रीन में ओमफ्राय जा बिकास आगैया मानखौ लाइक दा होनना बुंबाय जा। थेंक यू आगै नरेंद्र जा मानखौ प्लीज करवा दो ना बोला। ओ कैसे करवाऊं मैं नरेंद्र। ओमफ्राय जा रोजे आगे ऑन सेम ड्रॉप मानखौ जा सपोर्ट मी बोला है। कौन है सेम ड्रॉप से भी सब मतलब जॉइन हो जाओ गाइस। रोजे आगे जा गुड मर्निं आगै बिकास होनना बुंदों। रोजे आगैया गुड मर्निं आगै बिकास होनना बुंबाय आरो ना। ओमफ्राय जा दार Dharmati Singh channel. Hi, hello, sister. How are you? ना बुंबाय जा। Hi, hello, मैं ठीक हूँ, मतलब I am fine. आप बताओ आप कैसे हो। ओमफ्राय जा सेम ड्रबा मानखौ अपना इंस्टाग्राम हाई किया आप माँ इंस्टाग्राम मतलब। ओमफ्राय जा सेम ड्रबा मानखौ ब्लू करा दो। अच्छा ब्लू चाहिए। अच्छा कहा गया रे। ओके कर दिया मैंने। ओमफ्राय जा बिकास आगैया मर्निं टू इउ बाजे रोजे होनना बुंदों। ओमफ्राय जा सेम ड्रपा मानखौ आप हमको अनसब्सक्राइब होगा या आप हमको अनसब्सक्राइब हो गया है, अनसब्सक्राइब हो गया है मतलब आप हमको अनसब्सक्राइब मतलब अनसब्सक्राइब मुझे बोला क्या। मैंने अनसब्सक्राइब नहीं किया है। मैं किसी को मतलब अनसब्सक्राइब नहीं करता है सेम ड्रॉप। ओमफ्राय जा सिटी देव मा मानखौ हाय होनना बुंबाय आरोना जा। हाय कैसे हो। ओमफ्राय जा कैलासा मानखौ दे ना बेबी होनना बुंदो जा। दे दो ना बेबी बोला। ओ भाई क्या बोलूँ ना नंबर नहीं मतलब नहीं मिलेगा। ओमफ्राय जा मानखौ रजेया मा खालामदों आगै बिकास होनना सोंबोदों आरोना रजे आगैया। मिन्टुआ जा मानखौ नोङो मायबाफोर जब मावो नों आंखौ माखौ मिसा खोथा दा बुं आब' होनना गाबदे। आइ मिन्टु आगैया आं मावानो हाउस वाइफसो मिन्टु आगै। ओमफ्राय जा नरेंद्र मानखौ आपकी फ्रेंड से करवा दो बोला। ओ मेरी फ्रेंड से करवाना है। ओमफ्राय जा धर्मा टीचिंग चैनल हम ठीक है सिस्टर आप किधर से है बोला। ओ ओके आप भी ठीक है। मैं आसाम से हूँ, आसाम बङाइगाव, इंडिया आसाम बङाइगाव से हूँ। ओमफ्राय जा मानखौ डालास ब्लॉगा गुड मॉर्निंग बोला है। गुड मॉर्निंग कैसे हो। सिटी देव गुड बोला है। ओमफ्राय जा धर्मा सिंह मानखौ फिन में सिक ओके फिन मी सिस्टर ओके। ओ फिन में मतलब सेम ड्रॉप को मैंने फिन दे दिया है। ओमफ्राय जा मानखौ बिकासा कार्तिका जा मानखौ राते राते फ्रम मोनामा ओके राते राते कार्तिक कैसे हो। थैंक यू सो मच सबको मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए, सबको वेलकम।
ओमफ्राय जा बिकास आगैया मा होनखो बाजै रजे खामानि मावदोंमोन दासो फैदों दुगैनोसां होनदों खामानि मावदोंमोननो ओमफ्राय दा दुगैनो नागिरदोंनो आरोना बिकास आगैया रजे आगै ओमफ्राय जा मा होनखो सिटि देवा नमस्कार बोला कैलासा मा होनखो बिके नंबर दोगे रिप्लाई दो ना प्लीज होनदों ना मैं नंबर नहीं दे मतलब नहीं दे सकती है कैलाश पूरा मत मानिएगा मैं शादीशुदा हूं ना मत ओमफ्राय जा मा होनखो रजे आगैया दे आगै बिकास होनना बुंबाय आरोना जा रजे आगैया ओमफ्राय जा सेमद्रबा मा होनखो आपने नहीं किया है बोला ऐसा ही हो जाता है ऐसा ही हो जाता है हाँ हो जाता है मेरा भी होता है कुछ मतलब अनसाफ होता है मेरा भी ओमफ्राय जा निउ टुडे मा होनखो निउ टुडे प्लिज कमेन्ट इन्डिया होनना बुंदों आरोना जा सरि प्लिज काम इन्डिया बोला है हाँ प्लिज काम इन्डिया बोला ओमफ्राय जा रजा गैया ब्लु आब' होनना बुंदों जोंहा होबाय आं रजे आगै करवा दो ना बताओ करवा दो ना बताओ करवा मतलब करवा करना है ओमफ्राय जा दिंगा नुजाफैनो हादों आगैया साइड ओमफ्राय जा थेंक इउ स' माच दिंगा आगै नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा एभ्रिथिं मा होनखो थाइम' खाइ दं होनना बुंबाय आरोना खाइम' सरि थाइम' खाइ दं मतलब समझ में नहीं आ रही है एभ्रिथिं ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मा होनखो नोङो बेसेबा आब' नों बेसेबां फरायखो आब' होनना बुंदों फरायनाय सरायनाय गैला बुरैबायसो मिन्टु आगै फिसाज्लायानो देरलायबाय क्लास 1 आव मोनलायबाय ओमफ्राय जोंहा सेमद्रबा मा होनखो क्यों अब हमको यही ब्लू दिया था ना कि पहले ब्लू दिया था ना अब ब्लू नहीं है ना इसलिए हाँ अभी पे ब्लू दे दिया ना मैंने सेमद्रब ओमफ्राय जा इतना लंबा है ने नाम ओमफ्राय जोंहा मा होनखो धर्मति सिंह ना ओके सिस्टर थैंक यू बोला है हाँ अगर वो एक पिन नहीं दिया होता तो मैं जरूर देता पिन देता मैं ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो हाय कलिजा बोला है हाय मिद्रुल कलिजा कैसे हो होनदो मिद्रुला मा होनखो गुड मर्निं कलिजा बोला मर्निं ओमफ्राय जोंहा सिटि देबा मा होनखो लाभ होनना बुंबाय ना रजे आगै मेरिनाया जोंहा लाइक दा होनना बुंदों जोंहा थेंक इउ स' माच मेरिना गोजोननाय थाबाय नोंनिसिम ओमफ्राय जोंहा रामसन हाय बोला है हाय कैसे हो ओमफ्राय जोंहा धर्मथिं सिंह चैनल मैं चैनल ही बोल दूंगा रे आप क्या बोल रहा हो जी बोला आप क्या बोल रहा हो जी बोला है मैंने बोला कि इतना लंबा मतलब नाम है नेम है बोला मैं जा सिटि देवा मा होनखो ओके थेंक यू ओमफ्राय जा मिद्रुला मा होनखो तुमी सा खाला कलिजा बोला हा मैं सा खाइसु मिद्रुल कैलासा मा होनखो अच्छा गुड बोला हाँ मिद्रुला मा होनखो जा रजे तुमी सा खाला कलिजा हुदिसे आरोना रजे ओमफ्राय जा कैलासा मा होनखो आप मुझे बहुत पसंद हूँ जी बोला थेंक इउ स' माच कैलास ओमफ्राय जा मिन्टुआ मा होनखो नों मा जब मावो आब' प्लिज मा होनखो बुं आब' सना होनना बुंदों आं मावा आङो जब मावा मिन्टु बर' आगै ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो मर कमेन्ट साबा कलिजा होनना बुंदों ना साम दे सबते साम ओमफ्राय जोंहा सिमांसा बर'आ हाय आब' होनना बुंबाय हाय आगै सिमांसा रजे आगैया कलिता
Kolita oh kaisa होनदों ना kolita oh kaisa होनना बुंदों जा र'जा जा मेरिना मा होनखो गुड मर्निं बिउटिफुल होनना बुंदों जा मर्निं बिउटिफुल मेरिना ओमफ्राय जोंहा मा होनखो सिनायदों दे आं नोंनि ब्लगखौ नायो दे मेरिना ओमफ्राय भिउ थाङोथ' नोंनि ब्लगा ओमफ्राय गुड मा होनखो मिदुला खालु कलिजा होनदों खालु कलिजा होनना बुंबाय ना हा खालु कलिजा होनना हुदिसे आरो ना खाग हुदिसे मगे हुदिसे नाखि होनदों जा मेरिनाया जा मा होनखो अ न होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जा सेमद्रुपा मा होनखो इसलिए आप हमको सब्सक्राइब कर मतलब सब्सक्राइब कर बेल अकाउंट दबाना पड़ता है अब हमको सब्सक्राइब करके बेल अकाउंट दाना क्या बोला रे इसलिए अब हमको सब्सक्राइब कर बेल अकाउंट दबाना पड़ता है अब हमको ओमफ्राय जा सिटि देबा मा होनखो के ओमफ्राय जा दिंगा गैया साइड हाइ होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जा एभ्रिथिं मा होनखो त्रिपुरा लेंगुवेज हे बोला अच्छा त्रिपुरा लेंगुवेज था एभ्रिथिं ओमफ्राय जा मिदुला मा होनखो रजे तुमि होनना बुंदों आरो ना अ रजे गुदिसे आरो ना ओमफ्राय जा मा होनखो चेनेल Tarmatia Singh channel मा होनखो आप मा होनखो वियतनामिस ओमफ्राय जा र'जा आगे मा होनखो क्या बोल रहा रे ओमफ्राय जा मा होनखो ओ आप हो क्या होनदो र'जा आगे मा होनखो आप मा होनखो खौ मा होनखो खौवा दे कलिजा खावा दे कलिता कैसे आरो ना ह खायसे बोले कलिता ओमफ्राय जा संगित मा होनखो संगिता हाय हेलौ होनना बुंदों जा हाय हेलौ संगित ओमफ्राय जा कैलासा मा होनखो मुजे ब्लू दो ना होनना बुंदों अ गैया आरो अच्छा आपका तो मतलब ये तो आईडी होगा ना आईडी ही है ब्लू लेके मतलब क्या करेगा कैलाश ओमफ्राय जा मिद्रुला मा होनखो तुमार की खबर कलिजा होनना बुंबाय आरो ना खागुदिसे होनदों आरो ना ओमफ्राय जोङो सिटि देबा नाय एसे देदिया मिद्रुला मा होनखो मर इमन लेट कमेन्ट जाय कलिता होनना बुंदों आरो ना कलिजा होनना बुंदों अ लेट आइसे नाखि कमेन्ट ओमफ्राय जा मिदुला मा होनखो नेट प्रब्लेम হয় नाকি कलिता होनदों अच्छा नेट प्रब्लेम तो हुआ নাই মই গম পোৱা নাই ओमफ्राय जा मा होनखो दियाब्लु कलिता होनना बुंबाय आरोना जा आच्छा नेट ओमफ्राय जा दियाब्लु कलिता रजे तुमि फाट खालाम कलिजा होनना बुंदों आरोना कागियारे ओमफ्राय जा सेमद्रपा मा होनखो सेमद्रप सपोर्ट मी बोला किसी को ज्वाइन करना है तो सेमद्रप से भी हो सकता है गाइस ओमफ्राय जा र'जा मा होनखो नाय खावा कलिता होनना बुंदों अ खावा नाय बोले कलिता रजे मिद्रुला मा होनखो रजे कियबा होनना बुंदों आरो ना रजेया जा मा होनखो মই उदालगुरि टाउन हे आसे कलिता होनना बुंदों ओमफ्राय जोङो मा होनखो यासा
ओमफ्राय जा मिद्रुला मानखो रजे किस खाबो क्रिसमास खाबो मातिबा कलिजा होनना बुंबाय ना रजे क्रिसमास खाबा मातिबा कलिजा होनना बुंदों ओमफ्राय जा के एला हाय होनना बुंदों जा हाय राहुल के एल राहुल हाय ओमफ्राय जा मानखो मिन्टुआ मा जब मावो नों आब' सना बुंनाय अननानै आब' होनदो आङो जेबो जब मावा खिथाबाय आगै आङो मिन्टु आगै आङो थगायाखै ओमफ्राय आं मानो थगायनो दे मिन्टु बर' आगै ओमफ्राय जा नारायणआ मा होनखो हाय सुइट हियार होनना बुंदों जा हाय नारायण ओमफ्राय जा कामिल मा होनखो साइड हाय बयनाबो जाखांबाय नामाब्रा बेलाय होनदो ओमफ्राय जास ना खालामबाय आरोना जासिराम मा मानखो हाय होनना बुंबाय आरोना इप्रिटिंआ मानखो हाय आर इउ टुडे होनना बुंदों जा ओमफ्राय जा मानखो कमिल मैं असम आऊंगा घूमने आपके पास होनना बुंदों आरोना आसाम आएगा घूमने के लिए ओके आ जाना मिद्रुला मानखो जाहा रजे तुमि अदालगुरि टाउन कलिजा होनना बुंदों रजिया मानखो कलिता होनना बुंबाय मिद्रुला मानखो तुमि खाला कलिजा सोंबाय आरोना मगे उदिसे नागिरे मय खावानाय मिद्रुल रजे आगैया कलिता होनना बुंबाय जा ओमफ्राय जा कामिला मानखो ब्लु होनना बुंदों आरोना आतसा सोक्कर ब्लु बायना ओमफ्राय जा ब्लु होबाय ओमफ्राय जा हेलौ लाभ इउ होनना बुंबाय आरोना हेलौ लाभ इउ टु मिद्रुला मानखो ब्लु दिया नाय किয় होनदो দি দিছে ব্লু মিদ্ৰুল মোৰ এনেকা হৈছে ৰে ব্লুও নহয় হৈছে আকৌ ল'ব লগা হয় আকৌ মানে দিব লগা হয় এনেকা হৈ আছে মোৰ দিছেতো মই মিদ্ৰুল ओमफ्राय जोंहा किबा হৈছে ओमफ्राय जोंहा मा होनखो सकिंआ गुड मर्निं मेडाम होनना बुंबाय जोंहा गुड मर्निं सकिं ओमफ्राय जोंहा मिदुला मानखो रजे मानखो बगामाति पिकनिक खाबो कलिजा मय जाम कलिजा होनना बुंदों आरोना बगामाति पिकनिक खाबा जाबो आरोना रजे खैसे ओमफ्राय जा रजे मानखो कलिता मय खदे आसे होनदों खद हे आसे होनदों ओमफ्राय मिन्टुआ मानखो साइड मा मिन्टु आगै मानखो मा जब मावो नों होनना सोंबावबाय आरोना जेबो मावा आङो आगै ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मानखो मा जब मावो होनना मिद्रुला मानखो रजे कलिजा मानखो कलिजा गम फायसु मय बुजि फायसु दे होनना बुंदों ओमफ्राय जोंहा नरेन्द्र मानखो आइ एम सिंगेल होनना बुंदों आरोना नरेन्द्र आइ एम सिंगेल आगैसो नामा ना मानसियानो सिंगेल नरेन्द्रआलाय मिद्रुला मानखो तुमाक मय फुल सापर्ट करिबा कलिजा होनना बुंबाय जोंहा ओमफ्राय जोंहा रजे आगैया कि बुजिसे कलिता होनना सोंबाय आरोना हुदेसे माने कि बुजिसे कलिता हुदेसे रजेने बिकास आगे जा मिद्रुला मानखो तुमि मक फुल सापर्ट करिबा कलिजा होनना बुंबाय ओमफ्राय जों मिन्टुआ मा होनखो आब' नों मा मिसा खोथा बुङो आब' मा जब मावो नों आब' सना होनना सोंदोलै
जेबो जब मावालै आङो आगै जारलालै मिन्टु हैद साला आखायाबो मायाव मायाव थाङो दा ओमफ्राय जोंहा मा नों विकास आ गया जामका जॉइन हो जाओ रिटर्न कर दूंगी बोला ओ विकास बसुमतारी ने बोला मतलब जॉइन हो जाओ रिटर्न कर मतलब रिटर्न करेगा बोला मित्रुला मानके मैं तुम्हार मानके एलबी सपोर्ट बहुत दिनों मानके आहो आहा नाहाय कलिजा मैं तुम्हार एलबी साबा बहुत दिन आहा नाय कलिजा होनना बुंदों ना मयो দিয়া নাছিল মানে 2 দিন হয়ে 2 দিন হয়েছে নাকি ओमफ्राय जोंहा मानखो मिदुला मानखो তুমি मोर भिडिअ চাবা कलिजा होनना बुंदों आरो ना মোক কৈছে যদি মই চাই দিম দে মিদুল ओमफ्राय जों मिदुला मानखो रजे তুমি अदालगुरि आसा कलिजा होनना बुंदों नारायणा मानखो हाय सुइट हियार होनना बुंबाय जों हाय नारायण विकास आगे मानखो फिन आईडी कौन है ना नहीं है फिन आईडी कौन है ना नहीं है बोला है फिन आईडी विकास बसुमतारी से ज्वाइन हो जाओ Kayaknya tahu kurasi macam mana lebih mazak boleh. वैसे सेम ड्रॉप सपोर्ट मी बोला है सेम ड्रॉप ने ओमफ्राय जा मिन्टु आगे नोंनि नाम्बारखौ हरनाय आब' सना होनना बुंदों आरो ना नाम्बारखौथ' हरनो हानाय नङा आगै मा होनो मिन्टु बर' ओमफ्राय जोंहा मा होनखो दा अबेनिमोन नोङो मिन्टु बर' आगै सोंनायबो जायाखै आङो हाँ का मतलब क्या है ओमफ्राय जोंहा रजे आगैया माबा कलिता होनना बुंबाय आरो ना जोंहा ओमफ्राय रजे आगैया बाय दे आब' होनदो दे रजे आगै बाय थेंक इउ स' माच सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय विकास आगैया रजे बाजै होनदो जोंहा अल फ्रेन्ड बाय आङो टाउनावसो दङ आगै विकास होनना बुंबाय जोंहा टाउनावसो दंनो विकास आगै रजेया ओमफ्राय जोंहा विकास आगैया दे होमबा बाजै रजे होनना बुंबाय जोंहा विकास आगैया
ओमफ्राय जोंहा मिदुला आंखौ बाय बाय कलिजा होनना बुंबाय जोंहा बाय बाय बुंलाहे ओमफ्राय जोंहा बिकासा फरायखांबायना आंहा ओमफ्राय जोंहा दिबया आंखौ लाइक दानबाजै होनना बुंबाय जोंहा थेंक इउ दिबय गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो मिदुला आंखौ जाव दे कलिजा किबा काम आसे होननानै होनदोंना ओमफ्राय जोंहा दिबया आंखौ मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना ओंखामखौ मा होनो संबावाखै आरोना जाथ'वाखैनो दिबयसोना ओमफ्राय जोंहा मिदुला आंखौ ब्लु उठाव लबा कलिजा तुम्हार तो उठाई लोम ना कि मिद्रुल कलिजा कलिता ओमफ्राय जोंहा दिबय आंखौ रजे बाजै मा ओंख्रि होनदों आरोना रजे आगैया बायबायसो लाबायो ओमफ्राय जोंहा दिबया मा होनखो आंखौ सिनायदों हा हा बाजै होनदों आरोना आङो हमनो हायाखै दे दिबय सोरमोनथाय सिनायाखैनो आरो आङो ना सोर दे खिथानो हागोनबा होनदों आरोना सोर जाथावथाव दे सोर जाथावथावलै सोर जाथावथाव दिबय खिन्था होनना बुंदों आरोना खिन्था आरोना आङो मिथिनाय नंलादांलै दिबय सोर जाथावथाव दे नोङो आङो एल बि आवथ' लोगो मोनगासिनो दिबयसखौ ओमफ्रायो सोर जाथावथाव हमनो हायाखै आरोना ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो खिथाना लादो दे होनदो सिरि सिरि होनदो नोंनि नाम्बारखौ हरनाय आब' होनदों ना नोङो मानो हरा आब' सना दे हरनाय आब' सना होनना बुंदों आरोना आदसा स्क्रिनाव मा होनो बे एल बि स्क्रिनाव नाम्बारखौलाय बोरै आरो आंहा हाबा जानोसै आगै सना होनलायदो मिन्थु आगै ओमफ्राय जोंहा दिबयसा मा होनखो गोदोनि एक्स हा हा होनना मिनदों आरोना हा गोदोनि एक्स बावसो नामा दिबय गोदोनि एक्सआ सोरमोनबा सोरमोनलाय गोदोनि एक्सआलाय दिबय सोर जाखोब्रा गोदोनि एक्स बावसो आरोना सिनायथाराखैलै आङो सोरथाय मिनिबावदों हा हा होनदों आरोना गोसोखां बाजै होनना मिनिदों आरोना गोसोखांनांगौ आरोना एक्सआनो गैयामोनबा गोसोखांबावनांगौ दिबय सोर सासेयामोन बारा सोर सासेयामोन बेबा दासो 44 जादों सोर सासेयामोनब्रा एक्सआनो गैयामोन ना गोदो होनलायदो आयहा दै सानसेसोमोन नामा ओमफ्राय जोंहा मिन्थु आगैया मानखो आङो बरमानि आब' सना होनना बुंबाय जोंहा आदसा बरमानि आरोना आगै औ ओमफ्राय जोंहा दिबया बाजै होनना मिनिदो आङो जा गोसो थोयोमोन नोंखौ हा हा नंगौ नामा सोर जाखोब्रा सिनायासैलै आङो आं सिनायखायाखैब्रा दाख्लैनिफ्रायनो सोरमोन दिबयसआ सिनायखायाखै आङो
सोरमोनब्रा नोंलाय दिमा ना दिपकथ' जानाय नङादांलै दा खिन्थागोन र' होनदों आरोना सोर जाखो दे दा खिन्थालांदो होनदो 46 जादों दा सोर जाखो होनदो आं सिनायखाथाराखै आरोना हमनो हायाखै आरो सोर सासेया थेवब्लाबो माबा मावबाय थाथोब्रा ओमफ्राय जोंहा देबया मा होनखो गावहा आंखौ सैथारामोन होनना मिनिबाय आरोना हा गावहा आंखौ सैथारामोनबावसो नामा सोरलै बेलाय जारलालै सैथारामोनबावसो नामा ओमफ्राय जोंहा अजय आगै नुजाफैनो दाना हेलौ बाजै सना माबोरै खबर सबर बाजै सना होनना बुंबाय हेलौ आगै अजय ओमफ्राय खबर सबर मोजाङैनो दंथ'यो होननांसिगोन आरोना आगै ओमफ्राय नोंना माबोरै दं खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो दिबया मा होनखो बाजै होनना मिनिदों आरोना जारलासो सैथारामोन नामा होमबा गोदानबो सौदाव फैलालै गोदानबो सौदाव फैला माबा नांबाय मा होनो एलबियाबो सुनिग्रह नांबायलै एलबियानो ओमफ्राय जोंहा मा होनखो अजय आगैया आदसा बाजै आंनाबो मोजाङानो बाजैनो अ दे आगै मोजां जानांगौ दे ओमफ्राय मा मैगं जाखोरा बाजै होनदों संबावाखैनो ब्रा अजय आगै ओमफ्रायो संथ'आखै आरोना ओमफ्राय दाउ दं आरोना नोंलाय जाखांबाय नामा अजय आगै ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो आङो बरमानि आब' सना होनदों आरोना औ मिथिबाय दे आगै आङो बरमानि होननानै आरोना ओमफ्राय सिनायनाय नङा आरोना सोर चेनेला मा चेनेल गैया नामा बेलेग चेनेल मिन्थु बर' आगै ओमफ्राय जोंहा अजय आगैया मा होनखो दाबो सङाखै बाजै होनदों आरोना ओहो संथ'वाखैनो आगै आङो दसे मा होनो थाबावनोसै आरोना एलबियाव ओमफ्रायसो संनोसै ओमफ्राय जोंहा दिबया मा होनखो हा नोंखौ मोनैनि हिनजावखौनो लायासै आं होननानै जारला दे खम जारला सोर जाखोलै दिबयसाबा हिनजाव लाबावलायासै आरोना खम जारला होनदो जोंहा सुनुआ मा होनखो लाइक दा होनना बुंदों आरोना थेंक इउ स' माच सुनु गुरु लाइक देने के लिए लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा अजय आगैया मा होनखो जाखांबाय बाजै होनदों आरोना आदसा जाखांलायबाय आरोना मा ओंख्रिजों जाखोब्रा अजय आगै ओमफ्राय जोंहा दिया हा मिनिदों आरोना सिनायनो हालालै मा होनो नाम लायो आयु गैला नामानो गैला खोमा मा नाम लायो सिनायनो हालायला ओमफ्राय जोंहा दिबया मा होनखो खिन्थासै बाजै हा होनदों आरोना दे खिन्थादो दे गोजोननायनि होनलायदो आरो अजय आगैया मा आलु कबि बिलाहि बयलारसो बाजै होनदों गोथावानोमोन दे अजय आगै मा खालामदोंलै दालाय अजय ओमफ्राय दे खिथादो दे सोर जाखो दिया
ओमफ्राय जोंहा मा होनखो दिया बाजै नङाबा गोसोखांबाय थागोन सोर बि होनना ना होनदों औथ' आरो गोसोखांबाय थागोन हाबनानै थागोन आरोना सोरमोन सानबाय थागोन खिथाना लादो दे होनदो जोंहा अजय आगैया मा होनखो बाजै गोथाव गोथावमोन होनदों गोथाव मा होनो गोथाव खिथानायावनो गोथाव खोनाखादों आरोना अजय आगै ओमफ्राय जोंहा एस एम नुजाफैनो हाबाय मा खबर आगै आगै होनना बुंबाय ना जोंहा खबरा दंथ'यो बिदिनो मोजाङैनो ओमफ्राय नोंनिया माबोरै दं एस एम ओमफ्राय जोंहा लाइक दान आगै होनना बुंबाय जोंहा थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो रोजा रोजा एस एम आंहा मा होननो जालायबाय ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो आगैया दं उन्दुना ओरैनो बाजै होनदों आरोना आदसा उन्दुना दं आरोना गुसु ना सिखारनो बालायनाय होनदो ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो आङो बरमानि आब' सना नोंनि नाम्बारखौ हरनाय आब' सना होनना बुंबाय जोहा आगैया आदसा बयस ना गार्लस जाखोब्रा मिन्थु बर' आगैयालाय ओमफ्राय जोंहा मा होनखो दि भइसआ एम आर जहनसो बाजै हा हा होनदों आरोना आदसा जहना आरोना दे सिनायबाय दे थेंक इउ स' माच दे खिन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मिनिनो ओमफ्राय जोंहा एसे माबाखो मा ओंख्रि संखो आगै होनना बुंबाय जोंहा आदसा ओंख्रिया मा होनो संथ'वाखैनो आरोना दाउ दङ आङो दसे एलबि होनो होननानै होग्रोबाय आरोना ओमफ्राय संनोसै एस एम सिस्टार ओमफ्राय जोंहा अजय आगै अके जोंहा एस एम सिस्टारा मा होनखो आं गुमैसो आगै होनदों गुमैसो आरोना दे थेंक इउ स' माच गुमै गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंनि एलबिस खोना फैनायनि थाखाय रोजा रोजा ओमफ्राय जोंहा अजय आगैया गुसुथ' आरो बाजै होनदों आरोना मुजायै माबाखौनो गानो हालायालै फाक्काफोरखौनो मुजा गानाबाथाय गुसु मोनथारो सुहाबजोबथारो ओमफ्राय जोंहा भिलेज लाइफआ हाइ बिउटिफुल होनना बुंबाय जोंहा हाइ भिलेज लाइफ ओमफ्राय जोंहा दि बया मा होनखो बाजै आदा मा होनखो एदावदों आं हा होनदों जेबो नङा दे एदावनाया एदावआबाबो आरो माथो लिरनो आरोना दि बय आगै ओमफ्राय जोंहा एस एम गुमैया मा होनखो हा मिनिबाय जोंहा मिनिबाय आरोना मा खालामदोंब्रा गुमै एस एम ओमफ्राय जोंहा दिबया मा होनखो बाजै आङो डिउटि दं दे बायथ' होनना बुंबाय दे थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय दे नोंनिसिमबो दि बय देउथि दं आरोना दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा अजय आगैया नोंगौ थारो बाजै होनदोंना नोंगौथ' आरो बाजै होनना बुंबाय जोंहा अजय आगैया मिन्थुआ मा होनखो आङो बयसआनो नोंनि नाम्बारखौ हरनाय आब' सना जब मावनायखाय दुगिथार आब'आ होनना बुंबाय जारलालै ओइ जब मावो आङो मा होनो मिन्थु बर' आगै जब मावा आङो ओमफ्राय जोंहा मिथिसार आगैया मा होनखो हेलौ बाजै सना होनना बुंबाय आरोना हेलौ मिथिसार आगै मा खबर खिथादो दे ओमफ्राय जोंहा एस एम मा होनखो गुमैया ओंख्रि संदों आं होनना मिनिदों ओंख्रि संदों आरोना मा ओंख्रि संखोब्रा एस एम गुमै खिथाहरदो दे जोंहा बि नोजोरा मा होनखो हेलौ लाइक दान बाजै सना होनना बुंबाय जोंहा थेंक इउ स' माच बि नोजोर आगै आंनि एलबिसना फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मिथि सारा मा होनखो मोजां बाजै सना नोंहालाय बाजै होनदों आंनाबो मोजाङैनो दंथ'यो मिथिसार आगै थांबाय बै माबायाव थांबायबो नामाब्रा मा होनोमोनलाय भिलेज लाइफ फैदोंमोन ना थांबायबोदां ओमफ्राय जोंहा एस एम गुमैया मा होनखो दालि अमा बेदरसो आगै होनना बुंदों टेस्टि दे ओंख्रिया गुमै एस एम
ओमफ्राय जोंहा मिथिसार आगैया मा होनखो आदसा बाजै होनबाय नामा? आदसा बाजै होनबाय आरोना। ओमफ्राय जोंहा मा होनखो मिथिसार आगैया नोङो बाहानिमोनलाय बाजै होनना बुंबाय आरोना। आङो मा होनो दाथ' आं बङाइगावआवसो दं आरोना, ओमफ्रायो गामिया जोंना माबा बिजनि फानबारि होनो आरोना, मिथियो खोमा ना? मिथिसार आगै। ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मा होनखो आब' आङो गिदिर मानसि जानायखाय मा होनखो आब'आ होनदों ना गिदिर मानसि जानायखाय जों बादिखौ बहा सिनायनो आब' नों होनना गाबदे आरोना। होदस बिदि नङाब्रा मानो गिदिर मानसि जानांगौब्रा मिन्थु बर' आगै, आं जेबो मावाब्रा जेबो मावा आङो। आं मानो थगायनो दे नोंखौलाय मिन्थु आगै। ओमफ्राय जोंहा मा होनखो लरिं हा आइ वान्ट टु बाय इउ मतलब ओमफ्राय जोंहा सोरमोनलाय मिथिसार आगैया मिथियो बाजै होनना बुंदों आरोना। मिथियो आरोना। Bisa petrol haidmerना SMS आंखौ अन बायजा गुमैया थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय। मिन्थुआ जा मा होनखो आब' आङो दामि आब' दामि जाबाय नालाय होनदों आरोना। अथ्सा जोंबायदिखौ सिनायला जाबाय होनना बुंदों ना मा जाखो? सिनायला जाबाय नङासै आब' होनदों आंनि जि मा होनखो जिउआव बिब' बिनानाव गैयिखायनो मानसिफोरा इगनर खालामो होनना बुंबाय जोहा। आदसा आब'आ दामि जाबाय नालाय होनना बुंबाय आरोना। दामि जायाखैब्रा मा होनो मिन्थु आगै।
मानो दामि जालाबायनांगौ जाखोब्रा सिनायो माबायोब्रा सिनायो मिन्थु बर' ओमफ्राय जोंहा अजया मांखो थाथ'दो दे बाजै सना बाय बाजै सना होनना बुंबाय जाहाथे बाय अजय आगै थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय दे नोंनिसिमबो आंनि बुसुना फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा एस एम मा जोंहा गुमाया अन ओमफ्राय जोंहा कुसुमफ्रे ना गुड मर्निं दाना गुड मर्निं कुसुमफ्रे गुड मर्निं ओमफ्राय जोंहा कुसुमा लाइक होबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा जिउनाङा मांखो बाजैयाथ' आंखौ इगनर खालामखायो होनना मिनिबाय जारला इगनर होनदो जारला इगनर होनदो जा एस एम अन आरोना क्या मोना दे मोना बाबा दानो मोना गेलेहै ओमफ्राय जोंहा अके बाजै होनदों कुसुमफ्रेनो जा कुसुमफ्रेनो अन थेंक इउ गुड मर्निं होनना बुंबाय आरोना अके आरे हाय दानो लायनाङा र' आं माबासिगोन ना दोनसिगोन आङो थ' दोनसै आङो थ'लाय लाखानाङा दानो टाइमा जेबोआनो जायाखै नै आं न'खौ नायबाय थागोन दे आंनोबो नायबाय था आंखौ नायबाय थाबाबो लानाङा ओमफ्राय जोंहा कुसुमफ्रे नंगौ अन ओमफ्राय जोंहा जिउ नाङा मा आंखो जालायबाय नै जोंना मास्टारा मा आंखो 4 नाम्बारनि जायगायाव आदसा 5 नाम्बार होयो नामा हाहा अब्रा होनदो बिदिनोथ' जाहैबायलै जिउ नाङा गैलायदो ओमफ्राय जोंहा कुसुमा मा होनखो फ्रेन्डआ मर्निं अन आरोना ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो नाम्बारखौ हरनाय आब' सना होनना बुंबायदों कुसुमा जोंहा मा होनखो अन आरोना थेंक इउ नाम्बारखौ हरथ'ला खोमा दे आङो आगै स्क्रिनाव दे मा होनो मिन्थु आगै गाज्रि मोननो नाङा मालाबा हरगोन दे आङो ओमफ्राय बेलेग चेनेल दंबा खिथाहर दे ना बेखौनो चेनेल खालामगोन नामा मिन्थु बर'आ ओमफ्राय जोंहा कुसुमा अन आं रायज्लायनो सोलाबा होनदो जा दे जेबो नङा दे आंबो दोनखानोसैसो आरोना कुसुम ओमफ्राय जा कुसुमफ्राय नन सुनिला मा आंखो हाइ बिउटिफुल होनना बुंबाय जा हाइ सुनिल हेन्डसाम क्या कर रहे हो होनदो कुसुम अन ओमफ्राय जिउना मा आंखोलै मास्टारा मा आंखो जा मोजांखा थाम्फै दुद्रुनाय होनना बुंबाय जोंहा अब्रा होनदो जा मोजांखामोनब्रा होनलायदो गोजांदोंलै होनदो आरोना दुगैनानै दैयानो एसे गुसु जानानै थायो दा फुङाव दासो गुदुं जाबाय खोमा ओमफ्राय जोंहा जिउना मा होनखों हेलमेटाव प्लास्टिक सोनायखौ जा मिनिबाय आं होनना बुंदो आरोना मिनिदो आरोना थेंकिउ दे नायनायनि थाखाय जिउना होनदो मिनिबावबाय ओमफ्राय जिउना फिसा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा आसिता लटास हाय होनना बुंदो जा हाय प्लीज गाइस कोई अगर नया आया है तो मेरे चैनल से ज्वाइन हो जाओ ओमफ्राय जोंहा मा होनखो हाय बोला एसे मोजां अन थेंक इउ गुड मर्निं बोला आसिस्ति लटास ना अके गुड मर्निं ओमफ्राय जा एस एम अन बेसेबा गोबाव जाखोब्रा होनायालाय जिउना जामा आंखोलै खर'आ
खर'आ फिसाथार नामा नोंना आरोना मा होनो खर'आसो गिदिरब्रा होनदो ओमफ्रायो हेलमेटासो माबा मिनिना थैनोसैलै हेलमेटा फिसालानि बावसो ओमफ्राय जा थाम्फै दुद्रुनाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय जा लोटस वेयर आर यू फ्रम बोला है मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से हूँ मैं ओमफ्राय जा बिपुला आंखो हाय बाजै सना मोजां ना खबरा होनदोंना मोजाङैनो दंथ'यो बिपुल बसुमतारी आगै ओमफ्राय नोंना माबोरै दं खिथाहरदो दे ओके बोला जे ओके ला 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 हाजोबो दाना आं नैबेयाव फैला नों होनदोंना मा होनो मोनायाव मैया एसे टाइम मोन्दोंमोन आङो मोनायाव माने फिसालायाबो एसे थाब उन्दुदोंमोन ना ओमफ्राय आङो हाबनो सानदोंमोन आङो ओमफ्राय ओइ दैथिनि बेयाव थाबाय दसे आंना ओमफ्राय आंना बेखौनो दसे थाबाय ओमफ्रायो ओइ बयबो होलाबायनाय ओमफ्राय हाबनो सानदोंमोन आङो गैया हाबनो हायासै आं ओमफ्राय उन्दुनो 11:30 एसे बारना उन्दुबाय आं ओमफ्राय निदाननावबो एसे थाबाय थाङोब्रा जोंना टाइम फ्रि माबाबाथाय सोरनाव टाइम फ्रि जानायाव सोरनिबा एलबि नुबानो दसे हाबो आरोना हाबब्रबलाबायो जोंना बिदि नङा बैनाव थांनाय बैनाव थाङि बिदि गैया आरोना ओमफ्राय सोरनाव टाइम मोनो नुबाथाय दाख्लै साननैसोथ' सोलाबथ'वाखैमोन आरोना सोलाबथाराखैमोन फिसालानि स्कुलाव थांनांदोंमोन ना गोजांनानैसो सियाखै नामाब्रा जोबनो नागिरबाय नामाब्रा आंनालाय ओमफ्राय दं कम्पानियावनो होनना बुंदों जा बिफला गैया कम्पानि कम्पानियाव आरोना बिफलागै दे ओमफ्राय जोंहा मा होनखो I am from Nagaland and I stay at Delhi होनना बुंदों आरोना अच्छा नागालैंड से हो और stay at Delhi okay मतलब दिल्ली में रहती हो ओके ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो बा आंनि कमेन्टखौ इगनर खालामलायो बेयाव कमेन्ट थाबोबाय नामाब्रा मिन्थुनियालाय फरायगासिनोथ' आङो मिन्थुआगै मा होनखो नाम्बारखौ हरलाय बेखौ फरायखांबायथ' नाम्बारखौ हरलाय आब' सना होनदों ना फरायखांबायथ' आङो मा होनो मिन्थु ओमफ्राय मालाय आब'आ खुसिथार मालाय होनना बुंदों मालाय आब'आ खुसिथार मालाय आरे मा होनो मिन्थुआगै मा खालामनो आरोना दुखुखौथ' नोङो फोरमायनानै बोरै लागोन आरोना थ' खुसियाव थानांगौ जायो जारलालै खुसियाव थानांगौ जायो दुखुआथ' बयनावबो थाफाखायो आरोना दुखु आरो सुखुआ मा होनो बयनावबो थाफाखायो अब्लाबो नोङो बेखौ मा होनो साइड फारसे दोननानै खुसियाव थानांगौ जायो आरोना जों संसार जानायाथ' ओरैबायदि माने प्रब्लेमाव थायो आरोना मिन्थुआगै बर' दा जोङो माने हाबा जाबाय नालाय मोनसे संसाराव हाबबाय थ' बिराद प्रब्लेमाव थायो ओमफ्राय जोङो बेफोरखौ मा होनो दुखुआव थाबाय थायोबाथ' जानाय नङा नालाय एसे खुसियावबो थानांगोन ना मिन्थुआगै थ' बेखायनो खुसियैनो थानांसिगोन आरो नोङो सोरनो फोरमायनानै लानो आरोना फोरमायनानै लाबाबो रावबो मदद होग्रा गैया माने मदद खालामा आरो नोंनि दुखुखौ सोर मा होनो नोंजों आं दुखु जायोबा सोर आंजों दुखु जाफानो बेबायदि गैया आरोना बे मुलुग संसाराव मिन्थुआगै थ' बेखायनो नोङो खिन्थानानै लानानै फोरमायनानै लानानैबो जेबो मोना आरोना आगै थ' खुसियाव थानांसिगोन माथो खालामबावनो ओमफ्रायो जोंहा जिउनां ओमफ्राय मा होनखो बिहा फिलिं आर इउ होनखो एसएम सिस्टार जा अन बिफुला आगे मा होनखो जा आसाम माहाय जास्ट नोंलै बाजै मा होनखो आसामाव माहाय मा होनखो माहाव मा होनखो गुजाब
गोजां मारै गोजांदों मार गोजांदों ना लै बाजै होनदों ना आसामाव गोजांदों होनना सोंबाय नामाब्रा बिफुलागै गोजांदों ना लै बाजै होनदों ना आसामाव औ गोजांनायाथ' मा होनबावनांगौ गोजांबाय औ बिफुलागै गोजांबाय ओमफ्राय जों दा माने न' सिङावनो थानाय बायदि जायोना सान्दुंबो मोनजाया माबो मोनजाया ओमफ्राय दैथुनागै नुजाबोनो हादों थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय नानि हाय हाय होनना बुंदों होथ नानि होननाङाब्रा दैथुनागै बाजै होन नाबा आब' होन जोंहा हाबा जाहैनाय ना उसुबिदा मोनोब्रा दैथुनागै ओमफ्राय जोंहा दैथुनागैया मा होनखो दासो आंहा लाइक दानदो जेबो नङा दे दैथुनागै खामानियाव थायोना नोंसोरो थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय दे नोंनिसिम रोजा रोजा लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा एस एम अन थेंक इउ स' माच दैथुनागैया नानि मा खालामदों मा होनो एसे रायज्लायनो होनना फैदोंमोन आरोना दसे भिडिअखौथ' नागारनाय जायासै आं सर्ट भिडिअ नागारनो सानदोंमोन ओमफ्रायो जायासै आरोना ओमफ्राय आं साबा मा होनो भिडिअ नागाराबाथाय थांनो नागिरो ओंखायनो आङो एलबिखौ दसे होनोसै होननानै होनाय जाबाय आरोना एसे रायज्लायबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो लटासआ आर इउ बिउटिफुल होनना बुंबाय आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय दैथुनागैया नानि गावदां मा खबर होनना बुंबाय आदसा बाजै होनब्रा दैथुनागै ओमफ्राय जोंहा खबरा दंथ'यो मोजाङैनो ओमफ्राय लटासआ आर इउ बिउटिफुल बोला थेंक इउ फरायबायना जिउना जा हा मिनिबाय आरोना जिउना मानो मिनिखोब्रा बिफुला जा मानखो ओइ बाजै मा लुखाय जाखो हा ओइ बाजै माखो ओंख्रै जाखो होनदों आरोना बिफुलागै ओंखामखौनो संथ'वाखै ओमफ्राय माने दाउ बेदर दं आरोना थ' बेखौनो संना जानोसै ओमफ्राय जा एस एम सिस्टार ओमफ्राय जा दैथुनागैया सुपार साट हरबाय आरोना 100 थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय रोजा रोजा नोंनिसिम दैथुनागै ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो दुखु सुखु मानसिनि लोगो आब' होनना बुंदों औ दुखु आरो सुखुआ मानसिनि लोगोखा मा होनो मालाबा बिराद खुसियाव थायोबा दुखुआबो दसेनो थप जाना होयो आरोना माथो खालामबावनो आरोना मानसिनि जिउ थास' बिलाइनि जिउ होनदो सेम ओमफ्राय जोंहा दैथुनागैया मा होनखो दासो आंहा मबाइल नायाखैमोन नानि होनना बुंदों जेबो नङा दे दैथुनागै खामानियाव थानाय मबाइलफोरखौबो दांबाय थानो हायाना ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो दुखु दा जालै मिन्थु फाय आङो जिउ फाय आमान नाङा मा होनखो दुखु दा जालै मा होनखो दुखु दा जालै मिन्थु फाय होनना बुंदो जा बिफुला ओमफ्रायो आंजों फै आमान नाव आमानाव बारा बुजिलाय लाङासैलां बिफुलागै दैथुनागैया मा होनखो थाब थाब फराय नानि कमेन्टआ होनना बुंबाय बिफुला होनना बुंबाय ओमफ्राय दैथुनागैया बुजिखाजोबो बयबो नानि होनना बुंबाय ओमफ्राय जा दैथुनागैया मा होनखो नेनो बायो थाब थाब फराय कमेन्टआ होनना बुंदों आदसा दे ओमफ्राय जोंहा साइमना अके थेंक इउ स' माच साइमन ओमफ्राय जोंहा बाय बाय बोला हेल'टासने बाय बाय थेंक इउ स' माच मेरि दुसमा आने के लिए दैथुना मोनसे कमेन्ट मा होनखो खौनो 10 मिनिट फरायबा मारै जागोन कमेन्ट हरग्राया नेनो बायो होनना बुंदों ओं नंगौ नोंनाया एस एम सिस्टारा जा अन ओमफ्राय जोंहा कमेन्टआ दंथ' आरोना ओमफ्राय जोंहा मिन्थुआ मा होनखो आंनि कमेन्टफोरखौ आब' सनाया इगनर खालामो हा गुमैया माबाफोर जब मावो नामा आब' सनादो मा होनो मिन्थुआगै आङो इगनर खालामाखै फरायबोगासिनो दं मिन्थुआगै बेनिफ्राय औ नोंगुमैयासो जब मावो आरोना ओरैनो माने एस एस बि आवसो मावसाबो मिन्थुआगै ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो बाजै नि रायलायनाया स्रां स्रांथार होनना बुंबाय जा बिफुलागैया नंगौ नामा थें थें खोमायाव नांहैलायदों नामाब्रा ओमफ्राय जोंहा दैथुनागैया गोदाव सोराव बिब' बाजै लेङो नामा बिदा लें आंखौ हाहा होनदों आरोना
आङो बिदा लेङा दे आंखौ मा होनो बाजैखौनो लेंदे दैथुनागै ओमफ्राय जा मा होनखो थान्दै फियारा गेम अफार होनबाय आरोना थान्दै फियारा जा हा मिनिदों एस एम आ जा अनार ना थेंक इउ स माच गुमै थान्दैया जा ओरै सेर ना एस एम सिस्टार अन दैथुनागैया मा खबर खेरखाय आदसा खेरखाय होनना सोंबाय मा खबरनो खेरखाय एस एम दैथुनागैया मा सिरि होनना बुंदों दैथुना अ आदसा गुमैसो होनदों एस एम आ गुमैसोनो दैथुनागै ओमफ्राय जा दैथुनागैया मा अन होनना बुंदों दैथुनागैया अन आरोना थेंक इउ एस एम सिस्टारा अन दैथुनागैया राव गैला आंहा बेखायनो अन लिरबाय नानि होनना मिनिदों आरोना जेबो नङा दे अन लिरबाबो जायो दैथुनागै आंखौ आगै माबा सरि बाजै लिंब्रा ओमफ्राय दैथुनागैया मा होनखो अके मा सिरि खारखा मा होनखो खेरखा होनदों आरोना मा सिरिनो खेरखा ओमफ्राय जोंहा दैथुनागैया मा होनखो आम्बु सुत्र होनना बुंबाय एम्बु सुत्र होनना बुंदों आरोना एस एम आ अन दैथुनागैया अके अन होनना बुंबाय अके अ होनना बुंदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा थान्दैया फैयारा दैथुनागैया अके होनना बुंदों आरोना दैथुनागैया दे थांसैलां होनना बुंबाय जोंहा दे दैथुनागै ओमफ्राय जोंहा सारबा मा होनखो नाम जाखो ना मा जाखा कैसा लगता है मतलब लाइफ पे बात कर कैसा लगता है वो अच्छा सस बताना सब सब तैयार होकर लाइफ पे अच्छे सब जब तैयार होके लाइफ पे मतलब बात कर कैसे लगता है अच्छा सस बताना पड़ता है क्या ओमफ्राय जा एस एम आ अन ओमफ्राय दैथुनागैया मा होनखो अन मिन्टुआ मा होनखो काश्मिराव नामा आब' गुमैनि डिउटिया जोंनि आदा बिसेफआव होनदों आदसा जोंनि आदाया बिसेफआव होनदों आरोना काश्मिराव नङा माबा भुटान बर्डारावसो दङ मिन्टु आगै ओमफ्राय जोंहा दैथुनागै अन थेंक इउ थाङा रा नानि होनना बुंबाय जोंहा दैथुनागैया थाङा रा नानि होनना बुंदों आरोना नानिसो लिरबाय थायोब्रा बाजै लिंब्रा दैथुनागै ओमफ्राय जोंहा एस एम आ अन थेंक इउ ओमफ्राय थान्दैया मा होनखो साइड हाइट होनना बुंदों आरोना आंनाव बिदि नुजादोंनो आरोना मा होनो सिगाङावबा नुजायोना नुजायामोनथाय ओमफ्राय दा नुजादोंनो आरोना ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो दं आं बाजै सना आंमोन इंडिया पे है रौ मखो रावा बाजै बिपुल बसुमतारी आं बारा बुजिलायासैलै बिपुल आगै ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मा होनखो नोंनि नाम्बारखौ हरनाया आब' सना होनना बुंदों आरोना नाम्बारखौ आं हरथ'नो हानाय नंला दे मिन्टु आगै मालाबा हरगोन दे ओमफ्राय जोंहा एस एम सिस्टार अन हे गुमैया जा अन ओमफ्राय थान्दैयाबो जा बाय जाखो ना मा जाखोब्रा थान्दै खैथा जाखोब्रा गोबाव जाबाय नामा 11:30 थाथारनोसै रा ग्रोबनो ओमफ्राय जोंहा थान्दैया सोर ओमफ्राय जोंहा थान्दै PR के पिक्सारफोरखौबो बारा हमनो हालायलालै आंहा थान्दै PR सोर मा होनो माबासो नामाब्रा बेलाय थान्दैयालाय दाउखुमैसोमोन नामाब्रा नङा ने आङो प्रफाइल पिक्सारखौ नंगौ बायदि मोनदों आरोना एस एम गुमै जा अनार ना थेंक इउ स माच 11:30 ग्रोब जाथारनोसै आरोना ओमफ्राय जोंहा एस एम आ अन थेंक इउ ओमफ्राय थांबाय खोमालै बे पिनखौ बोखारनोसैलां माबायाबो थांबाय खोमा आरोना मिन्टुलाबो थांबाय आं
जारसमा गैनिबो दंमोन आरोना मोननाय नंलालां ओमफ्राय जोंहा बिपुला मांखो अय बाजै नोङो गोजांदों नामा होनना सोंदों आरोना एसे गोजांनाय मोनदों आरोना आङो दुगैदोंमोन ना ओमफ्राय जोंहा मा होनखो थान्दाया आइ खहे खथेयावल' एसेमेस अन थेंकिउ थान्दैया आइ मा पिकचार हरला बायखोब्रा ओमफ्राय जोंहा लावरि ब्लक ना लावरिअ ब्लक अन आरोना सोरबा गोदान दंबा जयेन जादो हेलो गाइस अगर कोई नया आया है तो मेरे चैनल से भी ज्वाइन हो जाओ हेलो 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 गाइस कौन है ये क्या है ठंडे फियर ये पिक्चर क्या है ओमफ्राय जोंहा बिपुला गैया मांखो बाय जाम गोजांदों बा बाजै आच्छा कम्बल जोम होनदों आरोना कम्बल जोम गोजांदों बा बाजै होनदों आरोना कम्बलखौबो जोमनो सुखुवाना होनदों आरोना एसे माबाथ' जोमखादों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो थान्दैया फियारा खरि ना मा जाखोब्रा बेलाय ओमफ्राय जों मांखो थान्दै अके मिन्थुआबो मांखो बा नाम्बार हरना मांखो हरनाय कमेन्टखौ हा फरायखांबायथ' आङो मिन्थु नाम्बार हरनाय कमेन्टखौ इगनर खालामलायो आब'आ होनदों आरोना फरायलाया आब'आ होनदों आरोना हेपि निउ इयार आब' एडभान्स होनना बुंदों आच्छा फरायदोंब्रा फरायनायखौ खोनायाखै खोमा गावहा मिन्थुआ गैया फरायबोदोंब्रा आङो मिन्थु फरायबोदोंथ' आङो खोनास्लाबासैदां गावहा हेपि निउ इयार एडभान्स नोंनिसिमबो मिन्थु बर' आगै गैथारलानो आरोना जाथारनोसै निउ इयार थांबायानो दिनै 23 24 25 जाबायानो होनजाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो बिपुलाबो गुसु दाजा बाजै मोनगोन अ गुसु दाजा बाजै गगा मोनगोन होनना बुंबाय जोंहा औ बेबो नंगौ नोंनायालाय ओमफ्राय जोंहा एस एम अन ओमफ्राय जिबना जोंहा मा मेसेजखौ खा दानलायखोब्रा होनलायदो जिबना ओइ बारलायबाय सन 31 ना सोर सोर दंमोन गाइसमोन आं दोननोसैलाय आरोना संना जानोसैलाय होनदो ओमफ्राय जोंहा जिबनाङा ओरैसै आरोना दे सोर सोर दंमोन लोगोफोर बाय बाय लादो दे कन हि गाइस जा बिफलाखौ मांखोलै बाजैखौ सिनु मांखो सिनु बिफ' हाबि बाजैखौ सिनु बिफ' मा होनखो हाबि दिय' नुदों बिफ' हाबि दिय' नुदों होनना बुंबाय आरोना बुजिले
बुजिलायलाङासैलै कमेन्टखौनो जाबिफुला औ दोनदो दे बाजैना बुंबाय जाबिफुला 11:30 बारलायबायबो 10ता 1:30 जाबाय ना ओमफ्राय जोंहा सोर नुजाफानो हादों र' आयेन हेलौ होनना बुंदों आरोना आयान हेलौ होनना बुंबाय हेलौ हेलौ आयान ओमफ्राय बिफुला आंखो ओंखाम दाना ओंखाम जाहैदो दे होनना बुंदों औ ओमफ्राय आं माबा माखो बिफुला गैया जा ओमफ्राय मिन्टुआ जा माखो माबा सुदि खारैनि बिदि बायदि खारैनि बादि माने ओमफ्राय जा आयाना लाइक दा होनना बुंदों आरोना थेंक इउ स' माच आयान हेलौ आं दोननोसै दे सनाफोर सोर सोर दं बाय बाय सबको बाय बाय दे ओइ ओइ बाजै आदाया फन हरा नामा होनबाय नामालै बिफुलालाय हरोब्रा मानो हरा जानो बिफुलागै ओमफ्राय जोंहा माखो मिन्थुआ आंनि नाम्बार हरनायखौ आतसा अहा नाम्बार हरदों नोंलाय मिन्थु आगै नुवाखै माथो आंलाय गैया ना हरबा नुगौमोन ना आङो मिन्थु आगै नुगौमोन आङो हरबा आंनि नाम्बार हरनायखौ होनना बुंबाय जोंहा मिन्थु बर' आगैया नुवाखै आङो ओमफ्राय जोंहा थान्दैया मांखो ओरैसो आरोना ओमफ्राय जोंहा सुपार नानि हरबाय आं होनदों आरोना अ दे थेंक इउ स' माच सुपार गोजोननाय थाबाय थान्दैया जामांखो अके अजया गेजा अजय दैमारि अके गेम मांखो गेम अफार आरोना सुपारा अन ब्लु होलाय नानि होनना बुंदों आरोना आदसा आं दोननोसो नागिरबायमोन होबाय आङो दे दोन दे होनदाना जोंहा सुपारनो ब्लु होदोंमोन आं सोर आंनि ब्लुआ मा जाय माबा बिदिनो माने जा माबायालै लालाय होलाय खननैसो खालामबासो जायो सोरनाबा जादों दे ओमफ्राय जा अजय साब खालामना होलाय होनदों औ अजय साब खालामनोनो सफारखौ अजय दैमारि अजय साब खालामना होलाय होनदों जोंहा सुपार बिएसआ अजय दैमारि आगै थांखो ना माखो ओमफ्राय थान्दै नोंबो साब खालामना होलाय मा होनखो होलायदो दे होनदों मा होनो थान्दै नोंबो साब खालामना होलायदो दे होनदों नै सुपारा साब खालामनोनो थान्दै आगै खालामना हरदो दे खालामलायदो दे ओमफ्राय जा एयारा बाजै मांखो थांदै ब्लु होलाय मांखो
पियार बाजै थान्दै पियारनो ब्लु होलाय होनदो आरोना पियारनो थान्दै पियारनो अके थान्दै मा होनो थान्दै पियारनो होबाय दे आङो यारागै ओमफ्राय जोंहा मिद्रुला मांखो आच्छा मेसेज काट दिया हे सुपारा मांखो मिन्टु साब खालामना होलाय होनदो मिन्टु आगै साब खालामनोनो सुपार बिएस खौ मिन्टु बर' आगै खालामलायग्रोदो दे दे हा ओरैबो फैदोला जालायगोन नामा बार फैजाबाय ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनगोन तुमि जावा नाखि कलेजा तुमि जावा नाखि कलेजा होनदोंना रुको जाने वाली होनदो सुपार जावा होनोना साब खालामग्रा खालामालै बिसोरलाय थांबायसो नामाथाय बिसोरो ना मा जाखो मिन्टु बर' आगै इनिफ्राय अजय दैमारि आगै थांखो ना माखो ब्लु होनायखायसो कमेन्ट लिरजादों होनदों जोंहा थान्दै पियारा नङाबा मा होनो कमेन्ट लिरजायाखैमोन नामा थान्दै पियार आंथ' मिथियाखैमोननो ओंखायनोथ' जों मिन्टु बर'आ मा होनखो बा आंनि कमेन्टखौ फरायला आब'आ मा होनखो दुसमन जाबाय नामा आंनो आब' होद मा दुसमन जालाबायनोब्रा नुवा खोनायालाय आङो दुसमन होनबाथाय बिराद बायो आरोना मिन्टु बर' आगै दुसमन जेबो गैया आंना बिदि अबाव कमेन्ट लिरदोंमोन नामा नोंलाय थाबो आंबो फरायगासिनो ब्रा नोंनिखौ मिन्टु बर' आगै फरायबायथ' आङो ओमफ्राय मा होनो मानि दुसमन जानांगौ जाखो ओमफ्राय जोंहा मा होनखो थान्दै पियारा कमेन्ट लिरजायैखाय हरा मा होनखो हराव थांदोंमोन आं आच्छा हराव थांदोंमोन आं नों थान्दै पियारा हराव थांदोंमोन आं ओमफ्राय जोंहा रहिमाया हाय आब' होनना बुंदों आरोना हाय आगै रहिमा मा खबर खिथाहरदो दे थान्दै पियारा मा होनखो आङो एयारसो दै बाजै होनदों आरोना आङो ब्लु बिनियावसो सिनायदों एयार ना मा सानदों आरोना नङाबा सिनायाखैमोन आं बेबो चेनेल ना मा जाखोब्रा बाथ्रा जानायसै माने
आइडिसो होनना बुंदों अ आइडि आरोना आङो चेनेल खालामगोन नामा सानदों माखौ जोंहा कल खालाम आब' होनदों आरोना खालाम आब' ओमफ्राय माखौ जयहिन आब' आं सिरुत खालामो आब' आं नोंखौ होनना बुंदों आरोना जा आदसा कल खालाम आब' होनदों ना नाम्बारा कल खालामनांगोन माबोरै मिन्थुवाखै ओमफ्राय जोंहा माखौ टाइमाबो माला थामोनलायालै टाइमखौ ओमफ्राय जा बाजै आं ओंखारथ'बाय होनदों जा थान्दै गैयारा दे थान्दै आंबो दोनसै आरोना आङो माबा ब्लुखौ लाफिनथ'बाय दे थान्दै आगै ओमफ्राय जोंहा सुपार आगैया माबा सुपाराबो थांखोना माखोथाय आङो दोननोसै दे आङो दोनसै दिनानो टाइमा माबा जालायबाय मथा-मथि रसमा आरोना बाय गाइस बाय दोनसै दे सोर दंमोन मिन्थु आगै ओमफ्रायोथ' गैला खोमा ना रावबो सोर दंमोन थान्दै सुपार कन हे गाइस बाय सबको बेजोंबो दासो कमेन्ट हरजादों होनदों जोंहा बेजोंबो दासो कमेन्ट हरजादों होनदों आरोना आइ जिउनाव अफिसियेल आरोना मा जायामोनलै बेलाय आदसा दे मा जानायमोन बेबा आं दोनसै दे जिउनाव आगै बाय दानसै